माथो राम'सिंआ दाबो मोनफैला बियानि? बेनोथ' दानि एसे सिगांबावै फन खालामदोंमोन आङो थांबाय दङ होननायखाय आंबो आरो फन खालामफिनासै। 10:30 बारलायलांबाय माथो बियानि। थां नङाबा नोङो उन्दुयै थां, आङो दरजाखौ खुलिना होगोन दे। नाङालाय बियानि, थां नोङो उन्दुयै थां, आं खुलिना होगोन। 11:00 जासिगोन, नोङो उन्दुयै थां बियानि। ओहो, उन्दुनोथ' ओंखारदों र' ओंखारनाया बियानि। दे होमबालाय नोङो खुलिना होगोन बालाय। दे थां, मोनफैसिगोन खोमा दे, नों उन्दुयै थां। दे होमबालाय नों खुलिना होगोन बालाय आं थांसै बियानि, नों थाथ'। दे आं बेयावनो नेना थाथ'नोसै। दे होमबालाय। फनखौनो खेबसे खालामनोसै नामा? डिस्टार्बबो मोननो हानाय ना आरो बेनि थाखायनो खालामाखै आङो। गोबावद्राय जाबाय माथो। हनै फैबाय खोमा। र' थांगासिनो। गोबाव जाबायलै। दे जेबो नङा दे। बिखुनजो दिनै नोंखौबो खस्थ' होबायलै। मालाय उन्दुलांबायमोन, हनै आं दासो मोनफैबाय 11 बाजायावसो। दे जेबो नङा दे। मानोथ' एथ' गोबाव जानाय? हटेलफोराव ओंखाम जाबोगोन होननाया गैया। हटेलफोरानो बन्द' गोजा, जेबो मोनजाबोआसैलै। दे जेबो नङा दे, आङो नोंनि थाखाय ओंखाम संना दोनखादों। नोङो फैगोन होननाय लोगो लोगोनो आङो ओंखाम संखादों। आंनि थाखाय ओंखाम संफिनलायदों नामा बिखुनजो? बिजामादै, नों फार्स्टआव बुंबायना दिनै न'आव थांनाय जानाय नंला होननानै, ओमफ्राय बेनिखायनो ओंखामखौ सङाखैमोन आङो। ओमफ्राय आरो नोङो बुंफिनबायना न'आव थांगोन होननानै, बेनि उनाव आरो संफिनदों आङो। आं फन हरबाथ' नोंसोरो जाखां लोंखां उन्दुबायसोमोन खोमा न'? उन्दुबायमोन, 9:30 जाबायमोन नालाय, बेनिखायनो दिनै आरो टिभिबो नायनो बादों आं, बेनिखायनो टिभिबो नायासै, डाइरेक्ट ओंखाम जाखां लोंखां 9:30 दुब्ला उन्दुना थाहैदोंमोन आङो। ओमफ्राय आरो आं फन हरनानै थांसै होननाय लोगो लोगोनो ओंखाम संखाबाय नामा? ओंखाम संदोंथ' आरो। आंथ' नोंखौ संनांला होनखादोंमोन माथो आइ बिखुनजो। संनांला होनबाबो दा हरावलाय नोंसोरो अबावबा हटेलफोराव मोनजायाबो जानो हानाय होननानै एसे संना दोनबाय आं। खस्थ' जाबाय आरो ना, नोंखौ खस्थ' होनाय बायदि जाबाय। जेबो खस्थ' नङाहाय बिजामादै, ओंखामसो संनायालाय मा खस्थ' जानोखाय। दालि संदों, ओमफ्राय ना एवना दोनदों, ओमफ्राय आलु एसे एवदों। जानाय लोगो लोगोनो जायो, गेसावसो नालाय। बिजामादै, नोंबो उखैबाय खोमा, आं नोंनि थाखाय ओंखाम खुरनि। दे थां होनबालाय, खुरहै थां। सुमालै आंनिफ्राय सुमा आइ बिखुनजो, नों आंखौ एथ' अनो, बिनि थाखायथ' नों आंनि गोसोखौ खावना लांबायलै आइ बिखुनजो। जेरावखि थाङा मानो नोंखौल' गोसोखांग्रा जाबाय आङो। नंमारगौ दे, आंखौ ओरैबायदि अनमारो, हिनजावनि अननाय मोनबाय दे आङो बिखुनजोनिफ्रायनो। फैदो बिजामादै, ओंखाम खुरबाय। थांगौ आइ बिखुनजो थांगौ। बिफानि अननायबो मोनथिया, बिमानि अननायबो मोनथिया, माबायदि गथ'लै बिलाय? मा? ओइ जारौ, न'आव फैफिन। आंलाय माथो न'आवनो दंखायो आयै। बै न'आव होनाखै आं, बेयाव फै। मा मोनदों नोङो ओजों हा? आरो आजिखालि दिनफोराबो मोजां नंखाया मोनथिबाय, सखन्द्रा ओंखारो, सिखाव ओंखारो। नों बै बायलाजिला न'आव मा खालामनो नागिरदों हारसिंनो हा? आरो नोंसा आदै लानायाव थाहैनोबो बिसोरनि न'फोराबो मोजां नङा। नुवाखै आजिखालिनि सखन्द्राफोरा जावलायनानै न'आव हाबो। सखन्द्रा गैथ'लालै आयै, बे साननैसोआ जेबो दावराव खोनायाखै, आरो आं गिया। आरो आं उन्दुनायाव ना सिखा रुवा लाखागोन, जुदि मालाबाफोर फैयोबाबो। आंबो थैगोन, बिसोरखौबो बुथारखागोन आयै, नों आंखौ बारा टेनसन लानाङा। नङा, नोङो मा मोनदों बेयाव थाबा मा जायो? गोख्रै फै बेयाव, मोनथिबाय? नोंसा आफायाबो आंखौसो बेसेबा रायदों गथ'खौ मानो थांनो होखो होननानै। नोंसा आफाया गदायबाबो नोंसोरखौ अनो, मोनथिबाय? नोंसोरजों गोरोबलायनानै अनज्लायलायनानै थानो गोसो नोंसा आफाया, मोनथिबाय? बेनिखायनो नोंखौ लिंहरदों। फैफिन जारौ, न'आव फैफिन। थाङा होनदोंना आं आयै, नोंसोरनो था बेयाव अनज्लायलायनानै, आं गैयाबाबो जागोन दे। मा माने मा? आं बुजि मोनाखै बेफोरखौ। नों मा फाग्लि जाबाय नामा जारौ? फाग्लि आं जायाखै आयै, बुंनो थाङोबा नोंसोरखौसो। मा? माने जोंखौसो फाग्लि जादों आरो हा? सोबाना होगोन गथ' दानो। मा आयै, बिराद मोजां न'खराव हाबा जाहैनाय बायदि मोनदों नामा नों गावखौनो? नों आंखौ बेफोरबायदि बुंदों जारौ? नोंखौ खाथियाव थाबाथाय थाङा थां सोबाना होगौमोन आं, मोनथिगौ? सोबा आयै, आंखौ जेसेबां सोबायो सोबा, नाथाय आं बुंनो गोनांखौ बुंगोन,
बुंनोथ' गोबां दंबावोमोन नाथाय नोंसोर फोथायनाय नङाना बेनिखायनो बुङाखै आङो माखौ फोथायनाय नङा आङो हा माने मा बुंनो नागिरदों नोङो मानसियानो नों मा जामारखौ ना सोरबा मायबाफोर एरना होदों नोंनो खोमायाव हा ना नों मादै मोजाङा एरना होदों मादैयालाय आंनोलाय मा लागायना होनो आयै नोङो नोंनि स्वामिखौ बिराद मोजां सानना लादों नामा जारौ आं बुंदोंना नोङो सिरि था नोंखौ मोजांनि थाखायसो आं फन खालामदोंमोन आरो नोंसा आफायाबो नोंनि मोजांनि थाखाय नोंखौ लिंहरदोंमोन नाथाय नोङो मान गैया सनमान गैया बिफाखौनो स्वामी होनना बुंदों नोङो आफा होननो खुगा गैया नामा नोंहा नों बबि नामा आयै नोङो आंनि खोथाखौबोथ' एसे खोनासंना नों बिराद मोजां हौवा मोननाय बायदि मोनदों नङा आयै नोंनि हौवाया मोजां नङा इसेबो मोजां नङा आं इसेबो मोजां मोना दिनै बुंखाबाय जारौ नोंनिया बांद्रायबाय आंनिया जेबो बांद्रायाखै आयै नोंनि हौवानियासो बांद्रायदों इसेबो लाजिनायबो गैया बिनि आखलफोरानो इसेबो मोजां नंखाया आंखौ गाज्रि नोजोरै नायो बियो गाज्रि नोजोरै नायनायखौथ' बाद आं बुंनोनो लाजियो दोन जाबाय जारौ आं खोनासंनो बाबाय नों न'आव थांनो लुबैदों थां नाथाय नों आफाखौ मानो एथ' गाज्रि बदनाम होनांगौ बेसोरा लेंग्रा मानसिखौनो नों बेफोरबायदि बदनाम होदों नोंनि मोजांखौ साननानै नोंखौ दिनै फन हरनो होदों आंखौ लिंहरफिननो होदों आरो फन हरनायाव फैयाबा नोंखौ लायनोबो होदों मोनथिबाय नाथाय नों दिनै बेफोरबायदि बुंबाय आयै आं बुंदोंना आफाया मोजां नङा बियो आंखौ गाज्रि नोजोरै नायो नोंसोर मानो फोथायना आयै माबा आब'आबो फोथाया नोंबो फोथाया नोंथ' खमसे खम फोथायना आयै मा मोजां न'आव थानो मोननानै मोजां जानो लोंनो मोननानै मा नोङो गाज्रि मोजां बेफोरखौ जेबो मोनथिला नामा जेबो नुला नामा मा नोंखौ गाज्रि नोजोरै नायखो बिलाय हा नोंखौ आइ होननानै लिंबाय थायो नों बेखौनो गाज्रि मोनो नामा बेलाय नोंनि बिफा जाबाय नालाय बेनिखायनो नोंखौ लिंहरबाय थायो आरो बिदि नङा आयै नों बुजियाखै आफाया गाज्रि नोजोरै नायो जारौ नों फैया नाथाय गाज्रि बदनामथ' होनाङा नोङो बिफाखौ गदाय बिफा होननानै नोङो बेफोरबायदि बदनाम होबानो जागोन नामा ओरैनो बदनाम होआखैलै आयै नों मिथिगौना आफाया आंखौ दाखालि बावै आंखौ खुदुमगोन मायाबा नोंखौ आं नोंनि बाथ्राफोरखौ फोथायखाय आरो नों गाज्रिसिनसो बदनाम होबावदों मा होननानै फोथायहोबावनो आं नोंसोरखौ आयै नों आंनि बिमा जानानै मानो एसे फोथाया आयै नों आफाखौ मोजां सानना लादों नामा इसेबो मोजां नङा आयै आं हमनोनो हालाहाय नों मानो बेफोरबायदि जालांखौ बेथ' नोंखौ जेबो गाज्रि नोजोरै नायाखैहाय आंनो थाबाय थायो नोंसोरजों आंलाय माथो सानसेबो नुवा दोन आयै नों आंखौ फोथायाबा दोन दे नोङो था नोङो जाय जेरैखि थैया मानो आं नोंखौ मोजांनि थाखायसो लिंहरदोंमोन बिमाखाय नाथाय नोङो दिनै बिफाखौ गदाय होननानै ओरैबायदि गाज्रि बदनाम होबाय था ओजोंनो था नाङा दे नों फैनांला औ थाङाबो लाखिबा बेयावनो थैगोन आं थाङा मिथिबाय नोंनि स्वामिनि सिगाङाव बुंबानो जाबाय आं थाङा होननानै ओइ पापि गथ' दोन दे दिनै आंसो पापि जाबायना आयै उनाव मिथिगोन दे इसोर दं इसोरा नायगासिनो इसोरा नोंनि फिसायनि आसलि महरखौ सानसेबाबो दिन्थिगोन दोन बोरमा गथ' साला नोंखौ बुजायस्लायस्लाय सैमाखौ बुजायनायानो मोजां जागोन आंनिया दोन बोरैबा मोनबाय आं गोसोखौ आयै नोङो आंनि खोथाखौ एसेबो फोथायासै आब'आ फोथाया नोंबो फोथाया आसुरित मोनबाय आं आयै नोंथ' फोथायनांगौमोन नों आंनि बिमा सना मोननाय बायदि मोनदों बियो हौवाखौ सना सानसेबाबो मोनथिगोन बेनि महरखौ नोंसोर नुगोन सानसेबाबो बिमायानो जुदि गावनि फिसाजोखौ बुजियाबा सोरथो बुजिबावनो आदैयाल'सो फोथायदों एसे नाथाय मादैयाबो एसे बोरैबाना थेवब्लाबो बिदिनो थानांसिगोन आरो राजानानैबाबो बखि जानानैबाबो थेवब्लाबो आं बै पापिजों थाङा ओहो थाङा लागिबा न'आवनो सेवना थागोन आंथ' हारसिंसो र' मा संना जानो आङो माबा नङाबा दिनै खिसारिखौनो संना जानोसै नामा खिसारि संनोसै ओमफ्राय दावदै एवना जानोसै बेखौनो जानोसै दे माखौथ' संबाय थानो आरो ओंखाम ओंख्रि ज'नो खिसारिखौनो संना दोनसै आं आयौ बावदोंसो माथो संख्रियानो गैयामोन एसेबो संख्रि गैयालासिनो जानो हाया आङो बारुरु दा सगाव लायनो थांलायदो दा थाङाबाबो जाया मैया अनसुमाया सगावनो थांखादोंमोन लाबोनो होगोन होनना सानखादोंमोनलै मानो बावना
थानायनिखै दा नै उदैखौ लानानै सकआव थांलाय थांनोनो बायो आङो बाहेरायाव ओंखारनोनो बायो दा थाङाबाबो जाया दा माजों जागोन संख्रि गैयाबालाय बोरै जाबावनो आरो इसे थाबाबो बेलेग थांनि र' लायनो ओंखामबो उखैनाय मोन्दों थांसै र' बाबाबो उफाय गैया इसे थाबाबो बेलेग मोननो इसेबो गैया संख्रियानो बे बारदांगिया फिसाजोनो फन हरनाया मा जाखो हरबायना हराखै बियो गद्दा गद्दा मायो माखौ गाख्रबबाय थायो मानसियाबा मा टेनसन बाप्रे नोंखौ मा गाबज्रिनोबो हाला नामायो मा खर' टेनसन जादों नोंहालाय सिरथा बखिबाय थानाङा आंसो मिथिगौ आंनि टेनसनखौलाय मानो नांगौ नोंसोरनोलाय खिन्थादो आहा माखौ एसेबां टेनसन जादों सिरथा बखिबाय थानाङा बा बखिनायसो नुबाय होनबा नोङो आंखौ होमबालाय माथो मानसिया मायबा सानफुनाय टाइमाव माथो होबाय थानाङा दे आंदि बेसे टेनसन नोंसोरलाय मा बुजि मोननो खोनादोंना गब्दा मा जाखो बारदांगि फन हरनाया बे गब्दाया जारुआ बुंनाय बाथ्राफोरखौ खोनाबाथाय बेसेबा गाज्रि मोनगोन आरो बेसेबा दुखु मोनगोन बेनिखायनो आङो जेबो खिन्थाथ'ला मा जाखो बारदांगि जारुनो फन हरनाया लाब गैया बेखौ फन हरनानै माथा गरम जाबाय बियो फाग्लि जाबाय आं लिंला लिंबाबो फैया बियो मा लिंबाबो फैयालै लिंबाबो फैयाबा थां लायनो थां गारि भारा खालामनानै लायनो थां आं फैसा हरगोन दे टेनसन लानाङा फैसानि आया बे गब्दाया मा जामारखोहाय फाग्लासो जाबाय नामायो सोरनिबा फिसाजोआ थांदों माथो बियासो बिराद टेनसन नांगौनि बारा आंहासो बेफोरखौ नुनानै बोरैबा लासिंसिं मोनबायहाय नाङालै गब्दा लाब गैया बेफोरबायदि मानसिखौ लायनो थांनो ओरैनो गारि भारासो थांगारगोन फैनाय नङा बियो जेबो खोथा मानिखाया बियो एकदम बोरैबासो मानसियानो थांथो दे बोरै थायो बोरै जायो जाहैथों आं एबारनिफ्राय बेखौ जेबो थाल लाला लिंलाबो एथ' होननानै लिंबाबो गाज्रिसो मोनो मोजांनि थाखायसो जोंफोर बेखौ लिंहरदों माथो गाज्रिसो मोनो बिदि बुंबा जाया बारदांगि गथ'आ सोरजों थागोन ओजों गथ'खौ मा खस्थ' जाहोनो नागिरदों ना मायो नोङो बिमा जानानै मानो बुजायनो हायाखै मोजाङै लेंहर बिदिबा जानाय नङा बुजायोलै आं बेसेबा बुजायदों बुजायग्रा मानसिखौसो उल्था गाज्रि मोनो नोंखौबो बुंदोंमोन आङो लिंहरदों होननानै नाथाय गैया मा जादों मा मादों ना सोरबासो मायबाफोर एरना होदों बै बिमादैयानो गाज्रिना बिनो फन खालामनानै मालाबाफोर एरना होदों खोमा औ बिनो एरना होदों बिनो साला पापिया गथ'खौ मानो बेफोरबायदि एरना होनांगौ दा थांबायना जोंफोरखौ गाज्रि होनानै एरना होदों खोमालै मा थिग बिदिनो एरना होदों खोमा बिनिखायनो गथ'आ थांबाय आरो बे जारौआबो जोंनि खोथा खोनानो गारै बै बिमादैनि खोथालाय मानो खोनानांगौ जाखो जों असेना बै बिमादैया असे जोंसो बिमा बिफा अननानै लिंहरलै मोजाङै बुजायनानै लिंहर गथ'खौ खम खस्थ' जादों बियो आं साननानैनो बोरैबा मोनबाय गावगायानो थांनो होननानै थांदों खोमा दे रावबो एरना होआखै एरना होदोंलै आइ बिखुनजो एरना होदों बिमादैयानो मोजां नंथारा ओइ खोब मोनथिगौ बायसि मा बुंलाबायो नों मोनथिनाय मोनथि मालाय गावगायानो थांनो लुबैनानै थांदों नालाय बेनिखायनो बुंबाय आरोहाय थाथोहाय गब्दा थाथो उनाव मायबाफोर प्रब्लेम मोनबा गावनो फैगोन जारौ नों फैफिननांगौ नों मानो फैफिना बाबा नुवाखैमोन ओरैबायदि टेनसन फिसाजोआ फैखाय बिमानिख्रुइ नै बिहासो बांसिन टेनसन आसलथे मानो बांद्राय दिन्थिबाय थादों बियो जेनेबा गावगायसो फिसाजोबा गब्दा नोंलाय मानो एथ' टेनसन जाबाय थादों दे टेनसन माने फिसाजो बायसि नालाय ओजों थांनानै आलाय सिलाय जाहैगोन गथ'आ मानो टेनसन जाया बेखौ टेनसन खालामनो थाखाय बिमाया दङ दे नों एफा टेनसन लानाङा मोनथिबाय नोंलाय माथो नांगौनि बारा टेनसन लाबाय दङ आरो फैया होनना बुंबाय दङ नोंहालाय मानो ब्रा लिंनो थिनबाय थादों थुद जाम्बि नों जेबो मिथिया बखिबाय थानाङा जेबो बखियाखै आं नंगौखौसो बुंदों बिमायानो जेबो टेनसन लायाखै नोंहा मानो एथ' टेनसन हैद आं बुंदोंना नों जेबो बखिबाय थानाङा टेनसन लादों आरो फिसाजोखाय फिसाजो गोसोखौ मानो एसेबो मोजां मोनाखै आं दिनै मा जाखो दिनै हरखाबनो सफैबाय नोङो औ सफैबाय नोंखौनो नेबाय दङमोन आङो नों मिथिगौ ना आं हारसिं थायै बेसेदि बरिं मोनो आं दुगैहैनि र' अनसुमा मा देहाफोरा गाज्रि नामायो मा जादों दिनै माथो मिनियाखैबो मायाखैबो मा जानोखाय जेबो जायाखै नङा अनसुमा नोंहा मायबा नङा मायबा मोनसेथ' जादों नङाबा नों बेफोरबायदि थायाथ' मानो जेमथा थादों नोङो मा जादों आरो आंखौ मानो मोजाङै माथो होआखै नोङो
माथो होदोंआनो माथो सोरबा मायबाफोर बुंदों नामा इहा बुंनाय सना रावबो जेबो बुङाखैलै जेखिजाया आं जेखिजाया आङो मा आङो जेबो नङालै गांजेमा गोसोम मानो नों सोंबाय थादों आंहालाय मा जादोंखाय जेबो जायाखैथ' आरो नोंखौलाय माथो मोजाङैनो माथो होदों आङो दे जेबो जायाखैबालाय मोजाङानो देनाय दे थां होमबालाय आथिं आखाइ सुयै थां आङो ओंखाम खुरनोसै दिनै ना नोंनि फेभरेट लाब्रा संना दोनदों आङो बान्दा कबि आलु मटर नोंथ' जोबोद गोथाव मोनो न' बे लाब्राखौ मोनो मोननाया थेवब्लाबो आं दिनै ओंखाम जानो बादोंलै दिनै आं ओंखाम जाया दे नों जानोबा जा मा होनदों नों बेफोरखौ नों मानो ओंखाम जाया हा नोङो दिनै आंजों ओंखाम जाफाया नामा नोंनि फेभरेट लाब्रा संना दोनदों आं मिथिगौ ना नों मा बाहेरायाव जाबोदों नामा बाहेरावबो जाबोआखै बरावबो जाबोआखै आं जेखिजाया दिनै ओंखामखौनो जानो गोसो जायाखै नों जानोबा जा आं दिनै जाथ'वा दे आङो दुगैनानै उन्दुना थानोसै दिनै अनसुमिया मा जामारदों ना सोरबाफोर मायबाफोर बुंदों ना मालिकआ रायदों मा ओंखामबो जाया होनना बुंखो बियो दिनै मायबा नङा मायबा मोनसेथ' जादों बियो नङाबा फैग्रा आंखौ बेसेबा मिनि माथो होयो बियो सना होननानै नाथाय दिनै मा जाखो सोरबाफोर मायबा बुंदों ना मायो ना मायबाफोर जादों आरो नै दिनै ओंखामबो जायानो बेजोंनो ओंखाम जाखागोन होननानै नेबाय थायो आङो मा जाखो आरो मानो मोजाङै रायज्लायाखै आंजों आं बोरैबासो मोनजोब्बाय गिनाय मोनदों आं गोसोआ दुब-दुब-दुबसो जाबाय आंनिया ना आंनि बागै सोरबाफोर एरना होदों सोर एरना होनो आंखौ रावबोआनो सिनायहाया बेयाव नङा बियो आंखौ गाज्रि मोनाखै आं मिथिगौ आंनिबा मालिकआनो मायबाफोर बुंदों खोमा बेखौ बेनिखायनो दुखु मोनदों बेनिखायनो ओंखामबो जाया होनना बुंदों आंनोथ' खिन्थानांगौना बियो नङा जेनेबा आंखौ दुखु मोनगोन होननानै खिन्थायाखै खोमा दुगैनानै उन्दुना थानोसैनो दा आं दा मा खालामनो दे हारसिं जानांसिगोन होनबा आं ओंखामखौ आंबो जानो बाबाय दा आरो आङो जायाबाबो जाया बिदि समाव आरो रानना थानोबो हाया बिदि मोखां सोम मालाबाबो जाफेरामोन बियो दिनैसो जाफेरबाय आरो फैनाय लोगो लोगोनो खुसि आंखौ माथो होयोलै बियो दिनै माथोबो होआखै गाबज्रियाखैबो आंसो फैनानै माथो होदों आसलथे मा जामारदों हिनजावनो खिन्थानोथ' हायोना बियो बिदिबा एसे बोरैबा मोनोहाय गोसोफोरखौबो गिखांनाय मोनो मानसिया दुगैग्रोथों र' आं एसे जोर खालामगोन ओंखाम जानो बांद्राय गोसाबो मिनिनो हायालै लोगोफोर एकदम फेजाल अबावबा गोसा मिनिनोनो एकदम गोना नालाया गावना होबा गैलालै दे होमबा लोगोफोर ना दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय एकदम लाइन गैयालै लोगोफोर मैयाबो लाइनानो गैयामोन मैयाथ' सानसे गैयामोन ओमफ्राय हरनि 8टा ना 9टा बाजियावसो फैदों नङाबाथ' भिडिअ बानायगोन होननानै बेसेबा सानबाय दङमोन हनै मा खर'नि माबा लाइनानो सानसेया गैयामोन दिनैबो लाइनानो थांलाय फैलाय माने गैनायानो थाङा दिनैबो बारा आं सानबाय दिनै खमसे खम 22-25 मिनिटसो हगारगोन होननानै नाथाय गैया लाइनानो दिनैबो फाल्थु बेखिनिखौनो नायसाबदो आरोना लोगोफोर माथो बुंबावनो आरो गाबोनबा आरो मा प्रब्लेम जायो दे आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन दङबा आंनाव सोंबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि गामिखौ सोंबाय थायो आरोना आङो गाबोनो खिन्थानोसै दे दिनै खिन्थाथ'ला माने दिनै एकदम सम गैथारला गाबोन मोजाङै रोखा खिन्थागोन आं माने जोंफोर गामि नामानो 3-4सो दङ नालाय बेनिखायनो दिनै खिन्थाथ'ला एसे गोलाव जागोन आरो सोरबाफोर मायबा सोंनो दङबा सोंबानो जाबाय आरोना एकदम रोखा खिन्थागोन आं जेबो गाज्रि मोना आं जाय जि सोंबाय था खिन्थाबाय थागोन गामिनि मुंखौबो सोंबाय थायो ओमफ्राय आङो खिन्थानो बावगारफ्लाङो आरोना कमेन्टआव सोंबा सोरनोबा खिन्थाहरो आरोना ओमफ्राय गासैनोबो खिन्थाहरनो हाया दे होमबा लोगोफोरना एकदम समबो गैया बिथिंजाय चार्जबो गैया दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना थेंक इउ थाथोलायदो लोगोफोर टाटा बाय बाय